जोबगोन जे बुस्थुखौ रायजो राजाफ्रा दिनैसिम मिथिया नोंसोरबो मिथिया रावबो मिथिया जेलाव थानाय आरो न'खर गारजेनफ्राल' मिथियो जों बे खोथाखौ जों गासैबो बुंफ्रुजोबगोन बे सुक्तिया रावबो मिथियै जोंनि बर' माहारिनि गेजेराव नोंबो मिथिया आंबो मिथिया सोरबा साफा सानै लिडारा मिथि जानो हागौ बे खोथाखौ जोबथेसालिनिफ्राय आगष्टनि गेजेराव उदां जायाबा बुहुमनि बर'फोरनि गेजेराव गासैबो खोथाखौ गुवारै फोरमायना होगोन आगष्टनि गेजेराव उदां जायाबा बा आगष्टनि जोबथा आगष्ट दाननि गेजेराव उदां जायाबा एक्सन डिबिफ्रा जोबथेसालिनिफ्राय नैबे फैबाय थानाय आगष्ट मासाव उदां जायाबा जोंनि रायजो राजाफोरनि मोनथियै खोथाखौ जोबथेसालिनिफ्राय जोंनि बर' इउटुबारफोरनि गेजेराव बर' मिडियाफोरनि गेजेराव फोरमायनानै गासैबो बुहुमनि बर'फ्रानो मोनथिनो थांगासिनो दं। सोरमोनथाय आं सनितपुरनि आं दिखियाजुलिनि जाथिना औ नैबे फैबाय थानाय आगष्टनि उनाव बर' इउटुबारफोरनि गोनांथि जानो हागौ बर' मिडियाफोरनि गोनांथि जानो हागौ जोबथेसालिनिफ्राय मैयानि थांनाय समाव मेसेजखौ हरनाय जायो। आं नै खराव दंफैयो साबेसे फैदों जोङो 9 जन दंलै बिमा बिफायानो खांबाय जोनोम होबाय फेदेरबाय फोलावबाय फोरोंबाय जुदि बिमा बिफाखौ नायनांगौ समावनो जों दिनै जुदि बेफोरबायदि जों जुदि जेलाव गोदोनानै थायोब्ला माब्रै जागोन नै नों आदा बेजों एसे रायलायलाय लाफाजों दे नैबे फंनैसो खोथा बुंनो नागिरदों जायखिया जोङो बे आगष्टसिमखौल' जोङो नेसिगोन बेनि उनाव जों आगष्टआव जुदि गवाबा जों जाखिनि खोथाखौ जों सैज' खालामनानै दं हमथानानै दं जों बेफोर खोथाखौ बुंफ्रुजोबगोन जे बुस्थुखौ रायजो राजाफ्रा दिनैसिम मिथिया नोंसोरबो मिथिया रावबो मिथिया जों जेलाव थानाय आरो न'खर गारजेनफ्राल' मिथियो जों बे खोथाखौ जों गासैबो बुंफ्रुजोबगोन बे सुक्तिया बोरै जानानै थांदों माफोरदों बेफोरखौ जों गासैबो बुंफ्रुजोबगोन आरो जुदि आगष्टसिमाव गयाबा रिलि धरना खालामगोन बेहाय खिन्थु नोंसिनि जोंनो हेफाजाब मदद जोंनो नांगोन आरो नोंसोर इउटुब चेनेलफोरखौ नोंथांमोननि इउटुब चेनेलखौ जोंनो नांगोन आरो नोंथांमोना जोंखौ अननानै सहाय खालामबानो जाबाय आरो बेनि थाखाय नोंथांनाव खावलायनाय थाबाय आरो जोंखौ हेफाजाब मदद हो होननानै जों खिन्थु आगष्टखौल' जों नेनाय जासिगोन आरो बे समाव लोगो मोनलायसिगोन आरो फंबाय दे